खुलुमबाय बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 12 भुटान सिमाजों नांजाबनाय जितु गंसे मैखोम बर' हारिजों आबुं जितु 2 नं साग्लिजार आमलायगुरि गामियाव आरो बे आमलायगुरि गामियाव जितु थांनाय गोलाव समनिफ्रायनो मोनसे जेंना जितु सोलोंथाइनि जेंना बे जेंनाया दिनै बे ओनसोलाव नुजाथिदों होननानै जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों। नैबे समाव आंनि केमेरा पारसन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जितु मोनफ्रोमबो नुथायनि सायाव जितु नैबे नुथायानो जाहैबाय ननाय सेरफां बड' एमइ स्कुल जितु बेखौ 2008 मायथाइयावनो जितु गायसननाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे दङ साखाथियाव जितु 2 नं साग्लिजार आमलायगुरि एलपि स्कुल आरो बे फरायसालिया जितु 1993 मायथाइयावनो जितु गायसननाय जादोंमोन नाथाय गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जितु बे फरायसालिया दिनै सरखारजों गनायथि मोनाखै बा सरखारजों गनाय जायाखै होननानै जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों। थारैनो जितु दुखुनांथाव बाथ्रा नैबे 2 नं साग्लिजार ओनसोला मोनसे मैखोम बर' हारिजों आबुं जितु ओनसोल आरो बे ओनसोला जितु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय बर' गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि आन्दाराव जितु गोबां जितु दफाफोर मोनफैनो हानाय जे 6.3 दफा जितु बे दफानि गेजेरजों जि फरायसालिखौ सरखारि खालामनाय बे सरखारि खालामनायनि जितु खामानि बे दिनै बे समाव दिन्दां जानानै दङ आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोराबो दिनैनि सानाव जितु नैबे 6.3 दफानि गेजेरजों बेयाव आसा खालामनानै दंबाय थायो दि ओनसोलाव थानाय नैबे एलपि स्कुलजों लोगोसे नैबे एमइ जितु फरायसालि बे फरायसालिया दिनैनि सानाव सरखारजों गनायथि मोनगोन होननानै थारैनो नैबे समाव नोंथांमोना नुगासिनो दङ जितु बेयाव नैबे ओनसोलनि जितु फरायसाफोर दङ बे फरायसाफोरा दिनैनि सानाव जितु हायाव जिरायनानै गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लानो गोनां जानानै फैदों। थारैनो दुखुनांथाव बाथ्रा जितु नैबे दानि गोनोखोआरि मुगायावबो जितु बेबायदि हायाव जितु जिरायनानै जुदि सोलोंथाइ लानो गोनां जायोब्ला बियो बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन बाथ्रा आरो बेयाव मा थानो हाबावनो। थारैनो जों बुंनांगोन जितु फैबाय थानाय समाव जितु बिटिआर गभर्नमेन्टआ जितु ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे नैबे ओनसोलनि जितु जेंनाफोर बे जेंनाखौबो थाबैनो बोस्रांनानै होगोन होननानै जोंबो आसा खालामदों। नैबे समाव आङो फरायसाफोरनि जितु दिथागिरिफोर दङ बे दिथागिरिफोरजों आङो बेयाव दान्दिसे फरायसालिनि बागैनो आबुङै मिथिनो नाजानि। 1994 मायथाइयावनो जितु गायसनजानाय नोंथांमोननि जितु फरायसालि बे फरायसालिया दिनैनि सानावबो सरकारिकरन जायाखै बा दिनै सरकारजों गनायथि मोनाखै नाथाय बेयावनो नोंथांमोननि खुदियाफोरा बा नोंथांमोननि दिनै फिसाफोरा बेयाव गुन गोनां सोलोंथाइखौ लागासिनो बे बिथिङाव दिथागिरि जानानै मा बुंगोन? हालोद जोंहा दिनैनि बे 2 नं साग्लिसार आमलायगुरि एलपि स्कुलनि जिहेतु फरायसालिया जोबोद गाज्रि थासारियाव दङ दासिमबो नाथाय गायसनदोंमोन 1993 मायथाइयाव गायसनदोंमोन दिनैसिमहालागै जोङो जिहेतु 2020 मायथाइयाव जोंहा बिटिआर जानानै थांबाय थेवबाबो दिनै जोङो जिहेतु सरकारनि जिबायदि मोननांगौ जों बेखौ मोननो हायाखै मानोना जोङो दिनैनि हालोदा मोजां नङा आरो बे ओनसोला जोंनिया साग्लिसार ओनसोल आरो बेवहाय जोंहा फरेस्ट एरिया दा बे हिसाबै जोङो 2020 मायथाइयाव जोङो जिहेतु गोरोबथा जालांबाय बेनि उनावनो जोङो जिहेतु बे फरेस्ट एरियानिफ्राय जोङो बिटिआरनि जिहेतु चिफ मा होनना बुङो EM फेरेंगा सार बिथांखौ जों साबायखर बावनांगोन मानो होनबा जोङो बे जायगानि हिसाबै जोङो फरेस्टनिफ्राय जोङो मोनसे सार्टिफिकेट मोननो हादों बे हिसाबैनो दिनैनि दिनाव जोङो बे जायगायाव जोंहा बे साग्लिसार ओनसोलाव 15टा गामि दङ बे 15टा गामि हिसाबै जोंहा मैखोम जों बर' हिसाबै जोंहा 14टा गामि दङ बे हिसाबै जोंहा गुबुन गामि मोनसे दङ थेवब्लाबो जोङो दिनैनि दिनाव जोङो बर' हिसाबै जोंहा बे आमलायगुरि एलपि स्कुलाव ओरैबायदि माने गाज्रि हालोदाव दङ दा दिनैसिम जोंनि बे फरायसालियाव नाथाय स्टुडेन्टफोरा जितु फरायसाफोरा दिनै हायाव जिरायनानै फरायनो गोनां जादों डेस्क गैया आरो फारसेथिङै मोनसे जोंहा बेजोंनो नांजाबनाय जितु नेवनायस्रि गेजेर फरायसालि दा बेवहायबो जोंहा बे फरायसालिया जोंहा हालोदा मोजां नङा आरो जोंहा बेवहाय जोङो जितु जोंहा सरकारि जायाखै बे हिसाबै जोङो बे मोननै फरायसालिखौ जोङो जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे मोजां रोखोमै नायो आरो लोगोसे सरकारि खालामनो हायो बेनि थाखायबो आं बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो लोगोसे बेयावहाय जोंहा जिहेतु जोंनि फरायसानि बिबाङा बहुत दङ बे हिसाबै जोंहा गुबुन फरायसालियाव थांनो गोनांब्ला जोंहा लामाया जोंहा गाज्रि
आरो मोजां थासारि नङा आरो जिबायदि जोङो दिनैनि दिनाव जों बुंनो थाङोब्ला बे साग्लिसारनिफ्राय थांनो गोनां जायोब्ला जोंहा हाइ स्कुल लेभेलाव थाङो बेवहाय जोंहा मथा मथि पानारियाव जों थांनो गोनां जायो मथा मथि 8 किल'मिटार जों गोजानसिम थांनो गोनां जायो बेनिखायनो जिहेतु लामायाबो गाज्रि बे हिसाबै जोंनो बे ओनसोलाव गंसे हाइ स्कुलनिबो गोनांथि जानानै दङ बेखौ आं माने बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों जाहाथे जोङो जिहेतु जोंनि जि थासारि बे थासारिफोरखौ जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे जोंखौ मोजां नोजोरै जोंखौ नाहरो जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो बिनि थाखाय आङो जितु बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ आं खावलायदों जाहाथे जोंनि जि बे फरायसालिफोरा जोंहा मोजां थासारि गैया जोङो जितु जोंनि बे खुदियाफोरा जि खस्थ'यै जोङो फरायनो गोनां जायो दिनै जोङो बुंनो थाङोब्ला जि एलपि स्कुलनि जि हालोद बे फ्ल'राबो मोजां नङा आरो बेयाव माने 60सो फरायसा दङ बेनि थाखाय जाहाथे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे नायो आं बेखौ खावलायनाय जाबाय नंगौ थारैनो बिथांमोना जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना जि ओनसोलाव थानाय जि फरायसालि बे फरायसालिखौ दिनैनि सानाव 6.3 दफानि गेजेरजों दिनै सरखारि जाजानायखौ बिथांमोना दिनैनि सानाव लुबैदों मानो होननानै बुङोब्ला बे ओनसोला भारत भुटान सिमा ओनसोलजों नांजाबनाय आरो बे ओनसोलाव बिनि अनगायै आरो गुबुन बेबायदि सोलोंथाइ लानो हानाय जिथु राहा बे साखाथियाव गैया होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव खावलायदों जोंबो खावलायदों जिथु 1994 मायथाइयावनो जिथु गायसनजानाय गंसे फरायसालि जि नैबे 2 नं साग्लिजार एलपि स्कुल आरो बेजों लोगोसे जिथु साखाथियाव थानाय ननाय सेरफां बड' एमइ स्कुल बेखौबो जिथु 2008 मायथाइयावनो जिथु गायसननाय जादोंमोन नाथाय दिनैसिमहालागै बे फरायसालिनि जिथु थासारि बा बे फरायसालिया दिनै सरखारजों गनायथि मोनाखै बे दिनैनि थासारियाव दङ आरो बे ओनसोलनि गोबां फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव दिनैनि सानाव बेफोरबायदि जेंनानि थाखाय दिनै खोम माखासे जेंनाफोरजों भुगिनो गोनां जादों होननानै जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों जोंबो हास्थायदों जिथु बे समाव रायजोनि जानानै फैबाय थानाय समाव जिथु नैबे ओनसोलनि आरो नैबे जिथु थागिबि सुबुंफोरनि जिथु दुखु जारला बा जिथु जेंनाफोर बे जेंनाफोरखौ बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआ जिथु सुफुंनानै होगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे सोरांसार बाग्लारि क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन